आं मोनसे फोरमान होनो नागिरदों दाखालि रुनिखाथायाव आं थारिखखौ बावगारबाय शिबसारनि बानजायनायाव मोनथाम नन केटेड्रेल भिलेजखौ जोङो सार्भे खालामनो थाखाय ड्रन लाबोदों आरो ड्रन सार्भे खालामनाय जादों। बे ड्रन सार्भे खालामनाय समाव बिपिएफनि मानसिफ्रा मा होनदों, है जाम्बाफोर थांनो नाङा, बे प्रमद बर'नि मिथिंसो, फेरेंगानि मिथिंसो, फेरेंगा प्रमदनि आखाइजों हा होनायखौ लायो नामा? जोंनि सरकारा फैगासिनो दङ, जोङो बावैसोनो माने हाखौ राननानै होगोन। दाना बाथ्राया जादों जाय बिपिएफनि लिडारफ्रा जाम्बा जाम्बिखौ हा लानो नाङा प्रमद बर'नि आखाइनिफ्राय फेरेंगानिफ्राय होनदों, बै बिपिएफनि लिडारफ्रानो गावसिनि मुंखौ थिसननायनि थाखाय गामियारि ओनसोलाव जे मोनसे सान्दा खांलायनाय जाया होमबा, बे सान्दायाव बिपिएफनि लिडारफ्रानो फैसा होदों। खाम्फायानो 40 बिगा हा दं बे जायगायाव, 40 बिगानि दाखालि फैसा हरदों, खिन्थु खाम्फानि मानसियानो बादा होदों बिपिएफखौ दाफै होननानै। गोनो गोथो बाथ्राया, बिसोरनि साननाय हनाया बिराद गोनो गोथो। गावसोरो हा होगोन, हाखौ लानो नाङाबो होनगोन, बिसोर होनाय नङाबो होनगोन। थांनाय 17 बोसोरावथ' बिसोर मावखायाखिसैनो, बिसोर नस्थ'सो खालामदों। दानिया कुइसना फैदों, फाग्ला बे बिपिएफआ कि सरपराव फैबावो आरो बहा राननो खाबु मोनो। बिमाजुलि आरो मोनसेया मामोनलाय जोंना दा थांगोना जों माजबाद, बे मोननै माबानि आन्दाराव, रेन्जनि आन्दाराव जोङो गासै 1202 हाउस हल्डनो थाखाय हा बा सुबुंनो थाखाय जों हा होनो थांगासिनो दं, बा जोङो बिमाजुलियाव दा होखांबाय। दा 440खौ जों बहाय होबाय। हा होनानैनो जे जोंनि समस्या जोबदों जों बेखौ सानाखै। मानोना जोङो बर' फिसाफोरा बा आसामनि मोनफ्रोमबो जाथि जन'गोष्ठीनि माहारियानो बा फिसाफोरानो हानि फिसा होननानै जों मिथियो। गुबैयै जोङो हा सायाव थाग्रा, गोदोनिफ्रायनो जों हायाव रायजो जाबोनाय, जुग जारिमिना मिन्थियै समनिफ्रायनो जोङो हायाव रायजो जाबोनाय। नाथाय बे 7,000 रायजो जाबोनाय बर' हारिनि हालोदा ओरैबायदि गाज्रि, दिनैसो जोङो हानि फोरमान बिलाइखौ मोननो थांदों। जेखियानो जा, बेफोर गासिबो जालांबाय थालांबाय, गोदोनि बाथ्राखौ रायखांनानै लाब गैला। दा जोङो माबायदि राहाजों जोंनि बर' हारिखौ मोनसे मोजां राहा लामाजों दैदेनलांनो हागोन, बे मिजिंजों खावलायनानैसो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि समाजनि गेजेराव मोनसे गुफुं समाज दानायनि गेजेरजों, गुफुं माने मिजिंजों गेरेमसा हारि दानायनि बड'फानि जा थांखि, बे थांखिखौ जाफुंहोनायनि गेजेरजों जोङो खामानि मावलांनो नागिरदों। जायनि जाहोनाव नेरा नेफेरा नाजाथाबनायनि जाहोनाव जोंनि बिटिसि हालामा बयनिख्रुइबो गाहायसिन थाखोआव जोंनि इडुकेसननि जा माबामोन थासारिमोन, बेखौ जोङो आसामनि गेजेराव जौसिन थाखोआव बोखोनो हाबाय। बेवहाय नोंथांमोननिबो हेफाजाब दङ, रायजो राजानिबो हेफाजाब दङ। खिन्थु माखासेया मोनसे बाथ्राखौ मिडियायावहाय ओरैनो ससियेल मिडियायाव बायदिसिना सावरायदों, माने माबा मोनसे खालामदों नामा जायनि जाहोनाव बर'फ्रा दिनै 97% लानानै पास जानो हादों होनना। आसलथे गाज्रि गोसोनि सानग्रा मानसिफ्रा जेब्लायबो गाज्रिखौनो सानखायो। बिसोरबायदि मानसिया माने बिमानि गोरबोनिफ्रायनो गाज्रि साननानैसो जोनोम जाखानायफोर खोमा होननानै साननो लुबैयो। बे समाव नुनो मोनदों हानि पट्टा राननायनि बेलायावहाय गुबुन हान्जाफोरा बान सलायनाय, मुं सुलायनाय बेखौ नुदों। थांनाय बारावबो माजबादाव जेब्ला हाखौ होदोंमोन, बावहाय सासे MCLA होनदों बेयो बिपिएफनि समनि रेडिसोमोन। आं मोनसे फोरमान होनो नागिरदों दाखालि रुनिखाथायाव आं थारिखखौ बावगारबाय शिबसारनि बानजायनायाव मोनथाम नन केटेड्रेल भिलेजखौ जोङो सार्भे खालामनो थाखाय ड्रन लाबोदों आरो ड्रन सार्भे खालामनाय जादों। बे ड्रन सार्भे खालामनाय समाव बिपिएफनि मानसिफ्रा मा होनदों, है जाम्बाफोर थांनो नाङा, बे प्रमद बर'नि मिथिंसो, फेरेंगानि मिथिंसो, फेरेंगा प्रमदनि आखाइजों हा होनायखौ लायो नामा? जोंनि सरकारा फैगासिनो दङ, जोङो बावैसोनो माने हाखौ राननानै होगोन। दाना बाथ्राया जादों जाय बिपिएफनि लिडारफ्रा जाम्बा जाम्बिखौ हा लानो नाङा प्रमद बर'नि आखाइनिफ्राय फेरेंगानिफ्राय होनदों, बै बिपिएफनि लिडारफ्रानो गावसिनि मुंखौ थिसननायनि थाखाय गामियारि ओनसोलाव जे मोनसे सान्दा खांलायनाय जाया होमबा, बे सान्दायाव बिपिएफनि लिडारफ्रानो फैसा होदों। खाम्फायानो 40 बिगा हा दं बे जायगायाव, 40 बिगानि दाखालि फैसा हरदों, खिन्थु खाम्फानि मानसियानो बादा होदों बिपिएफखौ दाफै होननानै। गोनो गोथो बाथ्राया, बिसोरनि साननाय हनाया बिराद गोनो गोथो। गावसोरो हा होगोन, हाखौ लानो नाङाबो होनगोन,
बिसोर होनाय नङाबो होनगोन थांनाय 17 बोसोरावथ' बिसोर मावखायाखिसैनो बिसोर नस्थ'सो खालामदों दानिया कुइसना फैदों फाग्ला बे बिपिएफआ सरखाराव फैबावो आरो बहा राननो खाबु मोनो आयेन बेरेखायै जिहेतु हा दखल खालामनानै गोबां बागान बायदिसिना बेखौ कमप्रमाइज दान मोनथामनि थाखाय जोङो मोनसे इंकुवेरि कमिटि बानायनाय जादों जोंनि MCLA मानब गेदेर माधब सेत्रि बिथांनि दैदेननायाव बे इंकुवेरि कमिटिया आंनावथ' ब्लेक एन्ड व्हाइट गासिबो रेकर्डआनो दंजोबखायो जेराव आं हा आरो हाग्रा बिफानखौ सामलायगासिनो दङ बे रिपर्टफोरखौ आंबो जमा होसिगोन आरो बिथांमोना इंकुवेरि कमिटिया माबा खालामनायनि उनाव जों आयेन मोनसे बानायगोन अदालगुरियाव दुखुनांथाव नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं अदालगुरिनि रायजो राजाखौ खावलायनो नागिरदों अदालगुरियाव 2 नाम्बारि टि गार्डेन बानायग्रा मानसिफ्रा रावबो जमा हैयाखै गावसोरनाव टि गार्डेन दं होननानै नोंथांमोननि मिडियाखौ लानानैनो आं बे खामानिखौ मावगोन जोंनि सरकारा मावगोन प्रसासना मावगोन सिन्था खालामनाङा थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसना सोलिगोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास अनलाइन टेस्ट अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन गोसो गुदुं फरायसाफ्रा गावगावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन